हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दायो जोबोर मोजां खबर सफैबावबाय आसाम पुलिसनिफ्राय गोदानै रिलि एबा भेकेन्सि ओंखारमारसिगोन दा बिनि सायाव गोदानै आपडेट होदों दा बे आपडेटखौ सोर होदों आरो बबेयाव होदों नोंथांमोना गासैबो मिथिलांजोबगोन बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो जायफ्रा गोदानै फैदों चेनेलाव नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लादो बेनिफ्राय नोंथांमोना बेल आइकनाव थुनानै सेलेक्ट अल खालामना ला अब्लासो नटिफिकेसन थांगोन आरो नोंथाङा सिगांग्रो भिडिअ नुग्रोगोन दा लोगोफोर आपडेटआ जोबोर मोजां खबर नोंथांमोना गोबां नेगासिनो दंमोन आसाम पुलिस एप्लाइ खालामनो होननानै दा फाइनालि 25,000 भेकेन्सि ओंखारमारसिगोन थ' बिनि सायाव मैया CMआ बुंबाय थ' नोंथांमोना नायदो बिनि आपडेटखौ मा होनदों आरो लोगोसे नोंथांमोना जायफोरा ABUB एप्लाइ खालामनो सानदों थ' नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामना लानो हासिगोन बेनिफ्राय लोगोफोर आसाम पुलिस जायफोरा PhD पास जाना दंखायो थ' नोंथांमोननि एग्जामा डिसेम्बराव जानायनि चान्सआव दङ थ' बेखायनो जेसेबां हायो नोंथांमोना फरायखादो आरो लोगोसे गोदान एप्लाइबो नोंथांमोना खालामनानै लाफिननो हागोन जेब्ला लोगोफोर अनलाइन एप्लाइ जागोन दा बिदिब्ला जों खोनासंसै लोगोफोर बे आपडेटखौ सोर होदों थ' नोंथांमोना नायदो इलेक्शনৰ আগত মই কৈছিলো যে 1 লাখ ল'ৰা ছোৱালীক আমি চৰকাৰী চাকৰি দিম 25,000 অকল পুলিচতে সোমাব পাৰিব আৰু আপোনালোকক মই কথা দিছো ইলেকশ্যনৰ আগত যেনেকৈ কৈছিলো 1 লাখ ল'ৰাক চাকৰি দিম আজিও কৈছো 1 টকাও খৰচ নকৰাকৈ 1 লাখ ল'ৰা ছোৱালীয়ে চৰকাৰী চাকৰি পাব दा बेयाव बिथाङा बुंनाय बादिब्ला लोगोफोर थाबैनो 25,000 भेकेन्सि ओंखारगोन आसाम पुलिसाव दा नोंथांमोना रेडि जाना थादो आरो लोगोसे नोंथांमोना जायफोरा गोदानै एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोनाबो खालामना लानो हागोन जेब्ला एप्लाइ सोलियो जायफोरा नोंथांमोना दानि रिलियाव होखांगासिनो दङ एबा होबाय थादों थ' नोंथांमोनाबो फिन खनसेबाव गोदानै एप्लाइ खालामना लानो हागोन हौवाफोर हिनजावफोर गासैबो एप्लाइ खालामना लानो हागोन जुदि बिथांनि बुंनाय सैथोब्ला थ' नोंथांमोना थाबैनो गोदानै आसाम पुलिसाव एप्लाइखौ खालामना लानो हागोन दा ओरैबायदि बुंदों लोगोफोर 1 लाख साख्रिनि गेजेराव आसाम पुलिसाव 25,000 भेकेन्सि थागोन होनना बुंदों अब्ला नोंथांमोना गोदानै जेब्ला ओंखारगोन अब्ला एप्लाइ खालामना लानो हासिगोन दा बिनि सोमोन्दै लोगोफोर आसाम पुलिसनि लेटेस्ट आपडेटआ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो थ' साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव